সেটা ক্যাশব্যাক আসলে লকডাউনে আপনার ক্যাশব্যাক 2590 ক্যাশব্যাক আপনার রিচার্জ করবার জন্য। माबायदि केसबेक बबेजों फैयो क्या सर? बबेजों फैयो ये वॉलेट फोन पे फोन। फैसा लुटिग्रा फ्रड कल खालामग्राफोरखौ सासे ब्रादारा ओरैबायदि जावबाय जावबाय थ' नोंथांमोना नायोब्ला मिनिनानै ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनगोन आरो उदै बिगुर सालायनाय नोंथांमोना बोरैबा मिनिफ्लांनोबो हागौ। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे मिनिथाव मोनसे जोबोद इन्टारेस्टिं मोनसे कल रेकर्ड होनो नागिरदों। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नैबे कल रेकर्डआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन आरो। मा होनदों बुजियासैलां आप फोन पे वॉलेट आप चलाते हैं ना फोन पे आथ' दंमोनलै क्या? फन पे आथ' दं फोन पे अभी इंस्टॉल चालू है कि बंद है सर आपका? फन पे आथ' बयनावबो थायो সেটা আমি কইছেন আপনার ফোন পে চালু হচ্ছেন কি বন্ধ হচ্ছে? বন্ধ লকডাউনে বন্ধ জানো হাগौ সেটা ক্যাশব্যাক আসলে লকডাউনে আপনার ক্যাশব্যাক 2590 ক্যাশব্যাক আপনার রিচার্জ করবার জন্য। माबायदि केसबेक बबेजों फैयो क्या सर? बबेजों फैयो ये वॉलेट फोन पे फोन। फन पे हाँ जी सर फोन पे अब 2590 ক্যাশব্যাক আসলে সেটা আপনি माबायदि फन पे ब्रा আপনার हाँ जी फोन पे वॉलेट হচ্ছে फोन पे বলে फोन पे फोन चलाচ্ছি আপনি रखना सर एटीएम अकाउंट को এখন आंना हाँ जी, एकाउन्ट मारै बन्द खालामलाबायनांगौरा সেটা চলে কেটে হচ্ছে জিগরিয়া मा होनदों बुजियासैलां সেই তো ফোন দেখে सोरमोनलाय सर एटीएम रेडी रे मा बिमा खिथु बायदि रायलायबाय थाखो बर'नि रायलाय बर'नि एंडो मा इन्डु फाग्ला बे माबा रायलायनाय जादों नामा बबेनि दालाय देखे तो काल की ड्यूटी कहते हैं चाइनिससो नामा बयकट खालामोनलै ड्यूटी पे आकाशी ड्यूटी चापाती ए नोमाजों रायलाय नोमाजों एंडो देखे पे तो गया काफे लुपली रे लोगोफोर थारैनो नोंथांमोना बे कल रेकर्डखौ खोनानानै माबायदि मोनखो? इन्टारेस्टिं मोनखो ना मोनाखै? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव थानानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो। थ' एक्सुवेलि नैबे जाय ब्रादारा बै फैसा लुटिग्रा अनलाइन फैसा लुटिना लांग्रा बै साइबार क्राइमजों बेफोरबायदि उल्टा पाल्टा रायलायहरनो हादों, बेनि थाखाय जोबोद माने थेंक्स होनांसिगोन आरोना। जोबोद माने इन्टारेस्टिं जोबोद मोजां माने आं बाख्नायबाय आरो बे ब्रादारनि सायाव। थ' बैफोर जायफोर फ्रड कल खालामनानै फैसा लुटिनो नागिरो, गोबां समाव कल हरो, नोंहा उमुक नांदों, नोंहा माबा मोनसे सफैगोन, नोंनाव लटारि नांदों 5 करोड़नि 5 लाखनि, बेफोरबायदि गोबां समाव बिदि फन खालामै बुंहरा होमबा नैफोरो फ्रड माने गोबां माने साइबार क्राइम बिसोरो अनलाइन लुटिग्रा। दा बिसोरबायदिखौ बिदिनो कनफिउस खालामनांगौ आरो बिदिनो उल्टा पाल्टा रायलायहरनानै कनफिउस खालामना दोनहोनांगौ जाहाथे बिसोरबायदि चान्स लानो हाया। दा नैफोरबायदिखौ मालाबाबो खाबु होथारना मोजां रायलायनाङा बिसोरजों। बिसोर माने एकदम रियेल नङा बिसोर मानसिया, पुरा फ्रडसो, एकदम थगायसुला लुटिनानै जाग्रा। मालाबा समाव खोन्थाहरगोन नोंनो नोंहा माबा मोनसे सफैदों उमुक डकुमेन्ट्स हर उमुक हर होनना बेफोरबायदिनिफ्राय जों गोजानाव थानांगौ आरो सेफटियाव थानांगौ बैसोर जाय साइबार क्राइम होननानै बुङो इसोरखौ। दा बै फंबायनि थाखाय थेंक्स आरो। लोगोफोर नोंथांमोना बे कल रेकर्डखौ खोनानानै माबायदि मोनखो आरो इन्टारेस्टिं जादोंना जायासै, बै फंबायनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो। लोगोफोर बे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायनो हागोन।